सामफ्रोमबो थाबायलांनांगौ स्कुटि बायना हो होनबाबो होला एफा गोजान थाबायलांनाय आंसो मिथिगौ बेसे आथिं सायो बाराबा फरायलासो आं ओइ मा फुसुर फासार दिनैबो महाभारत जाबाय नामा औ जादों मानो नांगौ नोंनो आरे पात्ताखौनो होला माथो ओइ मा जादों मा जादों मानो एफा रागा जोंदों नोंलाय हामालै बिदि रागा जोंनो आंनि रागा आंसो जोंदों आंसो बुखिदों नोंहा मा जादों बाराबा जोंबावगोनसो आं आरे नोंलाय माथो आंखौ नुबा रागा दुखु गासैबो खारजोबोनो दालाय माथो ए बावदोंमोनसो आं खारबाय खारखानांगोनखा एफा एसामखा जेब्ला आं र' नायगिरदोंमोन आं नों बायदिनो मोनमारबाय आं नोंखौनो नायगिरदोंमोन आं नों बायदिनो मोनमारबाय आं नोंखौनो सना नों आंनिखा सना आं नोंनिल' नों आंनि जुगे जुगे अरायनि जोनोम नों आंनिखा हेल' राहुल नों बहा दं सिखाराखै आं आंबो सिखाराखैनो मैया हराव गुसुआव बेरायनानै जा गोसा लोमजाबाय आं मा लोमजादों दहायनो मानो खोन्थाया गोसा जादों नामा मुलि दंना गैया डक्टरनाव लां नामा जाबाय एफा अननो नाङा आं लोमजानाय आरो गगा मोननायल'सो जादों जेबो गिदिर बेराम जायाखै लोमजानाया गिदिर नङा नामा र' आं थांनि सिखारना नोङो थाथ'
बिदिनो अराय सम मोनबाय थागोन ना नों आंखौ राहुल? सोरथो दंबावो नोंनि अनगालाय? दे नों उन्दुथ'दो, आं ओंखामखौ दा लामनोसै। The person you are calling is currently busy. Please call again later. आप जिस
राहुल नों बेयाव मा खालामदों? हा जेबो नङा ओरैनो दं राहुल मा जादों नों? सानफ्रामबो जोंखौ मिनिहोग्राया दिनै मानो दुखु नुदों नोंखौ? जेबो नङा जेबो जायाखै थार खोथाखौ बुंब्रा आं नोंनि लोगोसोना। राहुल मा जादों? मा जानो आं जेबो जायाखै जाम्बा जाम्बानो मा जालाबायोब्रा थोद जायालै बिजों थांसैलै माइ सानसाला पुजा पुजा माइ सान अ नोंसो फै जिराय फै पुजा नोंसोर माबाफोर जालायदों नामा? माथो राहुला जोंबो मोजां मोजां रायलाया जाथारदो। मा मिन्थिगौ आंलाय गुबुनखौ आंखौ नंखाय अनफ्लानानै बे गुबुनजोंसो मिनि खुसियाव दंलाय माथो नों मा बुंनो सानदो आं जेबोखौनो हमनायाखै। नों जि खोनादों बेनो नोंनि लोगो मोजां राहुला गोदान सिख्ला मोनबाय आंनि अननायखौ नेवसिना गुबुन लाबाय बियो आं मा दाय मावामोन बिनि गावनिख्रुइबो बांसिन अनदोंमोन आं बिखौ नाथाय बियो आंनि अननायखौ एसेबो बुजियासै आं राहुलखौ खनसे बुंगोन बियो मानि थाखाय बिदि खालामखो नांथ'ला सोंनो बिसोर गोजोनै थाथों अननानै बिनो जेबो दाखोन्था दे बिदिब्ला थाथ'दो आं थांनोसै monsoon सारा बेलथा माइसान हारसिं हारसिं लोंगासिनो दुखुआव र' नोंखो माइसान राहुल नों बेयावसो दं आं नोंखौ दहायनिफ्रायनो नागिरगासिनोमोन आंखौलाय मानो खोथा दं एसे र' माइसान नों दाखालि सोरबा सिख्लाजों मिनि खुसि रायलायदोंमोन नामा औ रायलायदोंमोन दाखालि नाथाय मानो बेयावसो गोरोन्थि जादों होनब्ला दासो बुजिबाय आं हो मा गोरोन्थि मा बुजिखो नों माने नोंसोर बेयाव थाबाय थानाय समाव पुजाया नोंसोरखौ नुदों पुजाया नोंखौ लोगो हमनोसो थांदोंमोन बेयावसो नोंसोरना बिदि घटना जादों खोथाया बिदिसो सिख्लाफोरनि लोरबां गोसो एसे दायखौनो सहायनो हाया आंनि खाथियाव फैना बियो खनसे सोंनो हायासै आं बुंगौमोन ना बियो आंनि बिनानावसोमोन बेनोथ' जाबाय जायखिजाया नोंसोर सानैनिबो गोरोन्थि नोंबो बिनानाव दं होनना बुंना लानायमोनबा दिनै बेबादि जानाय नङामोन ना आरो बेबो बिदि रायलायबाय थानाय समाव सोंफैनायमोनबा बिदि जानाय नङामोन ना थोद जायालै साला माइ सान सिख्लाफोरा बिदिनो
एसे फिसा गोरोन्थियावनो दाय जायो। मिथिया बुजिया दायल' बुजियो। जाबायलै दुखजायो आंबो जाबाय मिथिगोना बाबु बिसोरनिबा एसे खोथायावनो बहुत गिदिर जायो आरो जोंनिबा जेबोआनो नङा। हाजासे गिदिर खोथाब्लाबो जेबो नङा बिसोरनि थाखाय। नाय दस आं हले सिद्दा सिद्दि खोथा होनगोन दै बेबायदि मोजां मोननाय लायालासिनो बिन्दास थानांगौलै बुजिबाय माय सन। आंबो मिथिगौ लाइफआव सोरबा सासे लोगो नांगौ होनना, नाथाय बेथ' नङा सोरबा सासे सिख्लानि थाखाय फाग्ला जानो। होद जानो नङालै आं बेफोरो। नाथाय आं नैबे गोरबोनिफ्राय फुजाखौ मालाबाबो बावनो हाया, मालाबाबो हाया। आंबो मिथिगौ राहुल, नाथाय नों बिदि बेसे दिन थाबाय थानो गावखौनो एसे सोलायनो नाजादो। होद हरबो जाबाय थौदो आं नोंखौ न'सिम दोनना फैनोसै। मैदेर ओंखारगोन माय सन सिखार। ओइ चप्पल ओइ चप्पल। नाथाय बिहा बिनानाव दं होनना मानो आंनो सिगाङावनो बुङाखैमोन? बे बिनानाव दं होनना खोन्थानाय मोनबा बिदि जानाय नङामोन। फुजा नों बेखौ दाबो थाबैनो थांनानै लोगो हमहैदो। बेयो बै दैमा सेराव दं। थाथ'दो आं थांनोसै। राहुल औ फुजा फैदों? मानो फैदोंमोन बेयाव फुजा? मानो माने आं नोंनि सेराव फैनो मोना नामा? मानो? आंथ' गुबुन सिख्लाजों मिनि खुसि थादोंमोन ना। जानांगौ आं नोंखौ बिदि मिनि खुसि लाखिनो हायाखैमोन। जाबाय राहुल आरो आंखौ लाजि फोनांनांला। जि जाबाय बेयाव जों सानैनिबो गोरोन्थि दंमोन। औ जों सानैनिबो गोरोन्थि दंमोन, नाथाय आं बुजिबाय नोंदि आंखौ दाबो फोथाया। नंखाय दायावनो आंखौ एसेबां दुखु होबाय। मा आं नोंखौ फोथाया? हो आं जुदि नोंखौ फोथायामोनबा आं दिनै नोंनि खाथियाव फैयानोखामोन। मा नोंनो आंखौ गोसो गैला नामा? गोसो थानाय थायैजों जेबो खोथा गैया फुजा। नोंखौ आं आंनि गोरबोजों मोनदोंमोन, नाथाय नों मोनसे फिसा दायावनो दिनैनो आंखौ बेसेबा दुखु होबाय। उनावबो माब्लाबा सोरबा लोगोजों नुबावबा नों बिदिनो खालामबावब्ला सोरखौबा खेबसे फोथाय खेबस' खालामनायनि उनाव बेखौ आरो बोरै फोथायनो? अब्ला राहुल नों आंखौ फोथायलाना? दे जागोन, नों जेरै आंनि जिउआव फैना थांबाय बिब्दिनो नोंबो सानसे सोरजोंबा थगायजागोन। बेखौ गोसोआव ला। थाथ'दो आं थांसै।
गिदिर जालांखो नाथाय आं दाबो नोंनि कल SMS नेना थायो नोंजों रायलायनो आं जेब्लायबो हांखुर जायो आं मिथिया नोंनि महराव मा जादु दं सोरखौबा मोजां मोननोनो गोसो जाया नोंखौ गारना अरायबो नोंजों थानो लुगैयो आं पुजा हेल' राहुल मानो कल हरदों दिनै राहुल नों आंखौ निमाहा होनो हागोन ना दिनै आं नोंनि थाखाय सासे जौ फाग्ला जानांबाय नंगौ नों फोथाय खेबस' खालामबाय जाय फोरमानखौ आं रोखा रोखा नुबोगासिनो दिनै नों आंनि फंसे खोथा खोनासं आरो गोसोआव लाखि नोंनि आरो आंनि जा सोमोन्दो दंमोन बेखौ गोमोरलांबाय होनना सानदों पुजा हेल' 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 राहुल नों औ पुजा नोंखौनो सानना दंमोन आं नों गावनि देहाखौ मा खालामना लाजोबखो सोरजोंबा गारजाना मा गोजोनै थाबावनो आं बिदिब्ला नों सोरजोंबा गारजाबावबाय नामा नोंनि अनगा आंनि बे बिखायाव रावबो जागा लानो हाया पुजा रावबो हाया नोंनि थाखायनो आं दिनै बिदि जाना दं मा आंनि थाखाय नों आंखौ गावनो नाङा होनना बुंबायमोन दिनै नों आंखौसो दाय होबाय रथ राहुल नों आंजों अरायसम थागोन ना पुजा नों औ